लोगोफोरजों कामिं बेक आको आरोबाव जों थांबाय दङ सनितपुर जिल्ला राङापारा गावजें बिला गिबियाव आं ट्रेन रङिया स्टेशनाव ट्रेन गाखोनोसै नाय नैबे ट्रेन दा आं ट्रेनाव गाखोना फैबाय दङ बहुद गोजान नैबे जाबाय साय बागान साइड साइड सापात बागान आं नाय फाइनालि जों राङापारा थाखाय राङापारा टाउनाव थाबाय फै दिनै हर जालांबाय किमान हर जे ट्रेनामोन दा थांबाय दोङो राङापारा स्टेशननिफ्राय गावजें बिला फाइनालि सफैना दा नैयाव जावबाय दोङो गाट गुदुं नै गेटखौ साजायबाय जोङो नैबायदि बिबार होनानै समायना रमायना गेट साजायबाय एबार आरो साजायलांबाय दोङो बाथौ थानसालिखौ नै बिबारा कि समायना बिबार ओरैबायदि साजायबाय कालाराबो समायना सोरथिं मैगं हादो मादै मोना थिं आरो खामि जिरबाय दोङो जेवरा हेबनो ओजों देउरिया सिजौ बरायनो थाखाय रेडि खालामलांबाय दोङो दा जाबाय सिजौ बरायनो थांबाय दोङो नै सफैबाय जि जायगायाव जों सिजौ दालायखौ लांगोन बेयाव नाय आवा खुन्दुंजों मेरायबाय लांबाय दोङो आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दा फै दाननोसै सि दालायखौ नै दानबाय सिजौ बरायनायनि जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम गोथारनि आफानि दै गोथारजों जों बरायगोन सिजौ
लोगोफोर एबार आं सायाव गाखोनानैबो फुटेज लानि ड्रन शट बायदि लागोन आं बे फैबाय लोगोफोर एबार आं ड्रन शट बायदि फुटेज लागोन एबार दिनैसो जो बरायदो बाथौ गोदाननि दिन लादो लोगोफोर फै माबा लादो नोंथांमोन दिन्थिलांनो आं इथिं ओरैबायदि वाव दिनै इंराजि जानुवारि 19 तारिख खालार मागोनि 5 तारिख रबिबार सानाव जाहा भुपेन सरगारिया जिउ गायनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानानै जोंनि आर'जखौ हांख्रायनाय गावनि सिनायथिखौ लानो थाखाय न'खरनिफ्राय गावनि आर'नाइजों मान बावनो थाखाय आं खावलायनाय जाबाय।
रेटिं संगासिनो सानजौफुआव जानो थाखाय बयबो आर'ज गाबख'नानै जागोन लागाय एबार जाबाय माइनाव बरायनाय दा जाबाय जानाय सम दा जाबाय बयबो रुजु-रुमु जालांबाय दङ जयैनो दा जाबाय रंजानाय सम सासे मादैया फैदो गवालपारानिफ्राय
एबारनि सासे जाबाय तामुलपुरनिफ्राय फैदो